खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारि नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल चेनेलाव बरायबाय नैबे समाव आं दंफैयो कार्बि आंलं जिल्लानि नैबे लांहिंनि हाजोआरि फोथाराव तो मैयानिफ्रायनो 3-4 मार्च 2022नि बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 54थि जोंनि थान्दै जखन्थाइ बेवहाय सोलिलांगासिनो दङ तो दिनै नैथि सान बे नैथि सानाव आं नोंथांमोननो फुंबिलि समावनो बेनि नुथायखौ दिन्थिनो नागिरदों नैबे समाव जोंहा फिरफिला बिरहोगासिनो बेसिमबो आं थांगोन तो बेयो जाहैबाय गाहाय लांगोना बे गाहाय लांगोनाखौ रुंसारि दरफे बसुमतारी बिथांनि मुङाव दोननाय जादों बे गाहाय लांगोना गाहाय जौस्रां तो फुंबिलि सम आं नोंथांमोननो फारि फारि बेनि नुथायफोरखौ दिन्थिलांगोन तो सिं जौस्रांसिम हाबबोबाय बे 54थि थान्दै जखन्थाइ रुंसारि बिन'द बसुमतारी गोसोखां गाहाय सायनासालि आरो जौस्रां महरै मुं दोननाय जादों तो सिंथिं हाबबोबाय बे जाहैबाय गाहाय जौस्राङा बेवहायनो गासै हाबाफारिया सोलिलांगोन मैयानिफ्राय जाबोगासिनो दं दा फुंबिलि समनि थाखाय बेजोंहाय तो थोंजों आं बेनिफ्राय ओरै ओंखारलांनानै बेवहाय ओरै हाबजोबनानै दिन्थिलांसै ना तो नैबे गाहाय जौस्रांनिफ्राय थोंजों फिरफिला बिरनाय हाबाफारिनि थाखाय जों ओंखारलांसै तो वेल डेक'रेट खालामदों मोजां नुनाया सरि फर देट आं एसे लेट जाबोनानै बे फिरफिला बिरनाय हाबाफारिया अलरेडि जागायबाय माने आं नोंथांमोननो मोजाङै माबानो हादिया जागायजेननायनिफ्राय अब्लाबो नुथायखिनिखौ दिन्थिलांनांसिगोन मानो होनबा आं ओंखारबोनायाव लोगोनि न'आव दङथ' ओमफ्राय बिराद लेट जादों आरोना उथिनाय मानाय थानाय कमिउनिकेसन जानाय माबायाव तो आं नोंथांमोननो डाइरेक्ट माबाखौल' देखायनोसै आरो डक्टर प्रेमानन्द मुसाहारि बिथांखौ हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै बिबुंथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायबाय बै फरायसा फरायसुलि नोंथांमोनानो मावफुंनाय आरो हाबाफारि मावफुंनायजों लोगोसे बिबुंथि होनायनि थाखाय बिथांनिसिम आरोबाव फरायसा बिथांमोन गासैनिसिमबो बे समाव साबायखर बावबाय बानजाय आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिबानगिरिनिसिम हाबाफारिखौ जागायनो थाखाय आङो गुरै खावलायबाय दिनैनि नैबे हाबाफारियाव दिनै जे हाबाफारि दं गेलेमु बादायलायनाय बे गेलेमु बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो दान्दिसेनि समाव जोङो सालायफिनसिगोन बेनि थाखायनो गासैबो जिल्लानि गेलेमु दैदेनगिरि बिथांमोनखौ गाव गावनि टिमखौ लानानै मैयानि आद्रा जानानै थानाय जे गेलेमु बादायलायनाय बे गेलेमु बादायलायनायखौ जोङो दसेनि उनावनो जोङो सामलायफिनसिगोन बिनि थाखायनो फिरफिलिनि हाबाफारि बायदियै जोंहा फिरफिला बिरनाय हाबाफारिया सोलिलांबाय दा जानो गोनां गोबां हाबाफारिफोरा सोलिलांसिगोन तो जोंबो फिरफिला बिरनायाव दान्दिसे सम बाहागो लाबाय लोगोसे नैबे समाव दाब दाब जायगानिफ्राय फैनाय
हान्दै बिथांमोना फट' लागासिनो दङ जोंबो नायगासिनो दङ स' दिनै फुंबिलिनि नुथायाव जाखिनि दिन्थिनांगौ बेखिनि देखायबाय दा नेक्स्ट फैनो गोनां ब्लगफ्राव आरोबाव माखासे आपडेट नोंथांमोना नुनो मोनलांगोन थ' एसे जायगाखौ आरो दिन्थिबावनानै फुंबिलिनि नुथायनि ब्लगखौ फोजोबगोन ओमफ्राय नेक्स्ट जिखिनि प्रग्राम दङ बेफोरनि आपडेटनि थाखाय गोदान ब्लग फैगासिनो दं दानिया रुंसारि लक्षिकान्त बसुमतारी गोसोखां दिन्थिफुंसालि आरो हाथाइसालियाव हाबनि फुंबिलिनि नुथाय नैबे समाव गोबांद्राय सुबुंफोर गेदारिं जायाखै मानो होनब्ला बेलासि समावसो गोबां जागोन थेवबो नोंथांमोननो फुंबिलिनि समनि थाखाय बेखिनि नुथायखौबो दिन्थिखानानै दोननोसै जाहाथे नोंथांमोना फैयोब्ला बेफोर नुथायखौ नायलांनो हायो बे हाथाइसालि आरो दिन्थिफुंसालियाव बेबायदि समायना रमायना दिन्थिनानै दोन फट' जन बेवहाय गोबाङानो बेवहाय दिनै आरो गाबोननि गेजेराव फट' नुनो मोनगोन आरोना थ' आंबो फट' लाना थांनि गोसोखांथि महरै थ' बेखिनि एरियायानो पार्क एरिया बुंजासिगोन बेखौ बे गासै एरियाया दिन्थिफुंसालि लोगोसे हाथाइसालि स' गोबां जोंनि बर' हारिनि बेवहाय गाननाय जोमनाय दख'ना बादिखौ मोनगोन माने ओरैबायदि दख'ना माबानि दखान दङना नोंथाङा गोसो बायदि बेवहाय बायफैनो हागोन आरो लोगोसे बैहाय सिगांथिया जोंनि बर'नि गोदोनि जोंनि आबै आबौआ माबायदि रोखोमै रायजो जाबोदोंमोन बेनि दिन्थिफुंनाय बर'नि न' आं नुनो मोन्दों थ' सिगांथिं आवगायलांबाय दं गुरुदेव कालीचरण ब्रह्म धोरोमारि बेवहाय यगसालि बेवहाय दिन्थिफुंनाय जादों लोगोसे नैबे जोंनि गोदोनि बर' हारिया रायजो जाबोनाय गंसे बर' न'खरनि गुबै नुथायखौ बेयाव दिन्थिफुंदों हाबगो मोननानो लांगोनायाव दैखर बेनिफ्राय जोंहा नैबे सानजाथिंजाय बाख्रि न' बाथौ थानसालि बाथौ दुमना दोननाय बे जाबाय न'मा न' ओंखाम संग्रा न' आरो नैबे दे सौरा न' जों गोबाङानो मिथिला बेफोर सौरा न'आ मा बा न'मा न' माखौ बुङो बेखौ जों गुबैयै मिथिगोन दा नोंथांमोना बबेनिफ्राय फैदों जों बे एलेकानिखा ना लकेल जाहैबाय औ आं बजालिनिफ्राय बजालिनि सिंनिफ्राय फैदो थ' नैबे समाव फुंबिलिनि नुथायसो ओमफ्राय दा बेलासियाव मोजाङै आरो डिटेल्सआव देखायजोबगोन आरो बैथिंजाय माइहुं जों मा होनो बेखौ जिगाब दोनग्रा न'ना मा बोरै बुङो आरो ओमफ्राय अमा खाग्रा नै आरो जोंहा हारिमुआरि नुथाय मा जि बे मादै सुखांनाय स' फुंबिलिनि नैथि साननि नुथायखौ नोंथांमोन देखायबाय थ' बेखिनियावनो ब्लग भिडिअखौ फोजोबनानै दोनथ'सिगोन मानो होनब्ला जोंहा हाबाफारिया जागायगासिनोसो दं फुंबिलि सम नालाय बांद्राय गेदारिं गैथ'आ आरोना दा थ' बेलासिनि गुबुन मोनसे ब्लग भिडिअआव तामाम सुपार दुपार देखायनो नाजागोन आरोना थ' ब्लगखौ बेखिनियाव फोजोबथ'नोसै गुबुन मोनसे ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ कन्टिनिउसलि नायलां मानो होनब्ला बे सानथामनि हाबाफारियाव 4-5 दिननिफ्राय नैथि सान थामथि साननि नुथायफोरखौ दिन्थिलांबाय थासिगोन थ' कार्बि आंलंनि नैबे लांहिंनि हाजोआरि फोथारनिफ्राय भिडिअखौ दोनथ'बाय बाय बाय सि इउ थाबैनो लोगो मोनगोन